Hello, good evening. नै लोगोफोर जों दिनैहाय एसे लोगोफोरजों पार्टिसिपेट नायदों बे समाव जों स्टार्ट खालामबाय जोङो नैबे दावफाराव फैबाय तामाम दाव हमा लाङासै जोङो ओइ दावा बहुत दङ जोङो बे समावहाय दाव लानानै जोङो दैलामाव दिनै आइ रिभाराव जों थांसिगोन आरो नायनि मा दाव दङ एसे तामामनो रिउनियननि एसे सेलिब्रेसन ना होखावनायसै जोङो एसे दाव लकेलबो दंखायो ना जोंनिलाय बयलारखौ लाग्रोनायसो थारमाने बिनि उनावहाय जोङो बेखौ सावजानो जोङो दा बेलासि रेडि जाबाय बाजे बेसेबां जाखो ब्रा फुसानैलाय बेसेबां जाखो फुसानै 864 मा बाजाय गेजेरावनो माबाने बिस्कुरमानि सिगाङाव हेल' लोगोफोर बे समाव जों रेडि जाबाय नै जोङो दाउखौबो लाबाय बिनिफ्राय दाउ एरि लानानै जोङो दाहायो थांसिगोन जायगायाव गासैबो दामग्राफोर गोजा खिन्थु थांगासिनो दङ सा दं हनै फैगासिनो दङ New Year party सावख्रेम पार्टि न सार सावख्रेम party and reunion हेल' लोगोफोर जों रेडि जाबाय बे समाव जों थांसिगोन जों दाउ हाना जाहैसिगोन जों थांगासिनो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ कमप्लिट खालामदो जोङो माबोरै इन्जय खालामो साबसिन लोगोफोरजों आरो मा बिराद हेन्डसाम सेंग्राफोरजों जों माबायदि खालामो मा स्टाइल जायो माबायदि सावो माबायदि रुयो जों नोंथांमोना नुया आंनि भिडिअखौ एटेन्सन आरो बुस्थुफोर नायजोबदो जों बेसेबां इन्जय खालामो नोंथांमोना नुजोबगोन बेंटल बाजार होनबाय जोङो बाव एसे मस्ला मस्लि एरि लानोसै मस्ला मस्लि लाखानायनि उनावहाय जोङो जोंनि जायगा पिकनिक स्पटआव जोङो थांनोसै जोङो एसे लानि दै बे समाव जोङो लगाय जानो थाखाय नै जोंनिया सारमोना माबा बायगासिनो दङ एसे खमायदोब्रा गोदान बोसोरनि खमायदो दे जायो दे थारमाने रेडि जोबसै आरो ना बेखौ लायै भिनेगार लानायसै भिनेगार लाखानायनि उनाव बानलु मस्ला मस्लि लानानै जोङो स्पटआव थांनानैहाय फुरा दिनैहाय Hey बेलु थोआरा फसे खालामदोलै आदासे खालामदो दे गोबां जाहैलै नों दानायल' नों फिसाखौ गिदिरखौ गिदिर मानो गोरलैखौ राहोब्रा गिदिरासो गोथाव जायोना सामब्राम बायदिया औ जाबाय लकेलखौ नङा साले आं मारा माने देग्लिनायाव सिफ्लेनानै होनोसै ना माने देग्लिनानै होदेनो ना दुन्दिया लकेल नांगोन दुन्दिया लकेल नङाबा जानाय नङा नांगोन दुन्दिया लकेल थाइबानि मोननो हरदोब्रा मोनसे 10 थाखा ओइ बेखौ नाहाय फुरि बय आरो मासे सलाय दे चिली पाउडार भिनेगार लानोसै भिनेगार ने सदा नहीं चाहिए ओइ निमक चाहिए निमक ओइ सदा नहीं चाहिए नहीं सदा नहीं चाहिए निमक ले जा आधा किलो निमक सॉल्ट निमक आधा केजि चिली पाउडार मीट मसला चिली पाउडर है ना अच्छा दे आराम से भाभी आराम से चिंता मत करना धीरे धीरे आराम से छोटा वाला हो और जिंजर को भी जिंजर नहीं है अच्छा आराम से हल्दी और क्या है हल्दी जीरा पाउडर और ये क्या है मीट मसला हल्दी लग जाता है जीरा पाउडर अच्छा और सिर्फ एक और एक पैकेट दो और चिली पाउडर दो ना हाँ बस चिली पाउडर भिनेगार नांलाय ले थावजों ना भिनेगार नांलाय ओए बंटी एक सोलाय मत सोलाय दीजिए लाइटर है ना लाइटर क्यों ऐसे कितना हो कितना 2 रुपया 10 है 2 नहीं बेंच इकोनॉमिक अच्छा होगा बस दे और कुछ चाहिए कितना होगा 5 10 भिनेगार तेल 20 और
15. Piece 15 कितना 35 35 और ये 2 रुपया 37. 37 रुपया सिर्फ 37 रुपया ना और ऐ बिसोरो जों गामिनिनो माइनो गैनो मानसिफोर जों दिनै एसे क्रस खालामनायाव नै लोगो मोनदों आमाइमोन दं आदैमोन दं आबौमोन दं आरो बिदाफोर दङ नै पुरा Hello guys, semuanya ready. Mau kasih dong ini. Mau kasih dong. Colorful. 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 Hey, sadar jalan ini na. Oh, एकदमबारे colorful. बेखौ ओरै संख्रिखौ ओरै सारबाय. संख्रि सानायनि उनाव नै बेखौ Woi, बारा जागोन घन्टा. बिनि उनाव बेखौबो होबायनो चिली पाउडार एकदम चिकेन मसाला होननानै बिनि उनाव संख्रि सारबाय बिनि उनाव नै बेखौ भिनेगार Vinegar ada vinegar. बेखौ लागायगोन बे भिनेगारखौ मानि थाखाय लागायनाय जायो होमब्ला एसे बिनि बिजानुफ्रा जेन' थैयो मै मोजांसिन जोङो आरो अना ओमफ्राय नै अना हरे Wow, deh, salah sekali dong. right now we are burning Deh. so don't worry guys, we'll get to see everything. Yeah. Okay, so David is Devedo, ini aktor. and he is Sampung. Sambung, yes. Sampung. Pura, dengar di kasih nengok. We are alumni of Bentol College. Ya. Jagajin bhai. 000 kerja. Boria. We are today very happy, no? Woohoo! Ya. Napam deh, samram deh, manju deh. Oi! बिनि उनाव चिकेन मसाला बिनि उनाव साजोबथायाव बिनि उनाव एकदमबारे भिनेगार बेखौ पुरा मिक्स खालामनानै जोङो Halo, जागासिनो दङ इसमा जोंनि दिनै पार्टि बे जालायबाय आइफल पिकनिक स्पटआव पुरा बयलार हांनाय जानो लुबैनाङा दै जानो लुबैनाङा जोंनि जानायखौ पुरा दिनैहाय माने बेलासि फैदों एसे बेलासि फैनायखाय एसे टाइमाबो बारा गैला अब्लाबो नि हागौ माने दिनैहाय बिसिबांसो हायो एसे जानायसै दिनै लोंनायसै चिकेन dong mana sih ya Mr. Muhadab चिकेन रोस्ट pura हैप्पी न्यू इयर जिकुनु गोजानजों गासैबो सेंग्राफ्रा सफैबाय मोदा-मोदि गासैबो फैजोबबाय अस्सलामुआलाइकुम फैगासिनो दङ नै सिखाया दे हेपि निउ इयार halo Sudep oi come सिखाया इदि जायो ha गोसो जायोब्ला यो नगुरा एसे माबायदि मोनदों फैनानै बुंदो फंनैसो बिराद मोजां मोनदों रेडि जाबाय सावनायसैल' मोजां जागौ आरो अखा जानो आयो दे ना हायो जानो हारो फारसेल' लागोना 100% जानो हागोन मोनला Halo लोगोफोर लाइटिं प्रब्लेम जाबाय मोनाबाय जोङो बिसमाव जानायसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लाइक शेयार कमेन्ट आरो माबा सोंनांगौ दङब्ला कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन एसेनोसै बाय बाय